Hello aspirants, दिनै modern Indian history second part फोरोंगोन. Last class already first part फोरोंबाय. Last class फोरोंदोंमोन 1885 निफ्राय लानानै 1907 सिम already फोरोंबाय. 1885 आव मानिफ्राय फोरोंदोंमोन? Foundation of Indian National Congress निफ्राय. जों मासिम फोरोंदोंमोन 1907. That means Surat split बा Congress dividation सिम already फोरोंखाबाय. Okay? आशा खालामदों बयबो रिभिजन खालामना फैखादों होननानै. नेक्स्ट दिनै स्टार्ट खालामगोन 1907 नि उनाव इम्पोर्टेन्ट इयारा जाहैबाय 1909. 1909 आव मा जादोंमोन जे इम्पोर्टेन्ट 1909 आव मा जाहैलायबाय बेयाव सानै मानसि फैलायबाय ब्रिटिशनिफ्राय सानै फैलायबाय. सासेनि नामा जाबाय मा लर्ड मार्ली आरो सासेनि नामा जाबाय मा लर्ड मिन्टो. लर्ड मार्ली एंड लर्ड मिन्टो जेब्ला बेंगलखौ मोननै पार्टआव डिवाइड खालामदोंमोन. मोनसे पार्टआ मामोन ईस्ट बेंगल आरो मोनसे पार्टआ मामोन वेस्ट बेंगल. जेब्ला ईस्ट बेंगल आरो वेस्ट बेंगल डिवाइड खालामखांनायनि उनाव मा जाबाय मानसिफोरनि इउनिटिया एसे गैया जालांबाय. नेक्स्ट टाइम मा जाफिनलायबाय लासैनो टाइमजों लोगोसे मानसिफोरा मा जाफिनलायबाय हिन्दू मुस्लिम गासैबो एसे इउनिटि जाफिनलायबाय. एबार बेखौ नायनानै ब्रिटिशफोरा मा खालामलायबाय हिन्दू मुस्लिम इउनिटिखौ नुनानै नेक्स्ट आरो डिसिजन लालायबाय जे हिन्दू मुस्लिमनि जा एसे इउनिटि बेखौ आरो मा खालामलायनांगौ एसे सिंखावना होलायनांगौ. सो बेखौ टारगेट खालामनानै लर्ड मर्ले आरो लर्ड मिन्टो बिसोर मा लाना फैलायबाय मोनसे बिल लानानै फैलायबाय. बेखौनो मा होनना बुङो मर्ले मिन्टो बिल होननानै बुङो. बेखौ मा होनना बुङो मर्ले मिन्टो बिल. मर्ले मिन्टो बिल होननानै बुङो. मर्ले मिन्टो बिल लानानै फैलायबाय. बे बिलनि मतेबा मामोन बिलनि बायदिब्ला बिसोरो मा खालामगोन इन्डियायाव मोनसे इलेक्शन फाथिगोन. ओके इन्डियायाव मोनसे इलेक्शन फाथिगोन आरो बे इलेक्शनाव जाय एरियायाव मा जागोन जाय एरियायाव हिन्दुनि पपुलेशना बारा बेनिफ्राय इलेक्शननि जाय रिप्रेजेन्टेटिभ कैंडिडेट बेनि कैंडिडेटआ सोर जागोन हिन्दुआनो जागोन मुस्लिमा जानो हानाय नङा. आरो जाय बे एरियायाव मुस्लिम पपुलेशना बारा बिनि रिप्रेजेन्टेटिभ एबा कैंडिडेटआ मा जागोन मुस्लिमानो जागोन. बेयाव मा जानाय नङा हिन्दुआ जानाय नङा. एबार मानसिफोरा गिनाय फैलायबाय जाय जायगायाव हिन्दु एरियायाव एसे मुस्लिम दंमोन बिसोर गिलायबाय. मा गिलायखो जुदि बिसोरनि रिप्रेजेन्टेटिभआनो जुदि हिन्दु जायोबा बिसोरो मुस्लिमफोरखौ सापर्ट होनाय नङा. आरो मुस्लिम एरियायाव थानाय हिन्दुफोराबो गिलायबाय जुदि बिसोरनि लिडारानो जुदि मुस्लिमसो जायोबा हिन्दुफोरखौ मा खालामनाय नङा सापर्ट होलायनाय नङा. एबार बेयाव मा जालायबाय एबार मुस्लिम जायगानि मानसिफोरा हिन्दु पपुलेशन बा माने मुस्लिम जाय हिन्दु एरियायाव मुस्लिम पपुलेशन दंमोन बिसोर मा मुस्लिम एरियाथिं थांलायबाय माने जायगा गारि आरो गावसोरनि जायगा शिफ्ट खालामलायबाय. एबार बेयाव थानाय हिन्दुफोरा नैथिं फैलायबाय. बिदि बहुत गिदिर दावराव जालायबाय बेयाव बे इलेक्शननि थाखाय. आरो लास्टआव मा जामारदों फाइनाली बे इलेक्शना जायोमोन हिन्दुनि एरियानिफ्राय हिन्दु कैंडिडेट आरो मुस्लिम एरियानिफ्राय मुस्लिम कैंडिडेट बिदि जायोमोन. बै टाइमखौ गोसोआव लाखिनांगोन लर्ड मर्ले आरो मिन्टोआ मा बिल लानानै फैदोंमोन. बिलनि नामानो डाइरेक्ट मा मर्ले मिन्टो बिल. ओके एबार मर्ले मिन्टो बिल लानानै फैनाय टाइमाव इन्डियानि वाइसरयआ सोरमोन? बहुत गिदिर क्वेश्चन. इन्डियानि वाइसरयआ सोरमोन? 2023 2024 एमटीएस आरो जीडी बेफोराव गोबां फैखांखाबाय बे क्वेश्चना. सो बे टाइमाव वाइसरयआ जाबाय मिन्टोआनो वाइसरय. बेयाव दङ लर्ड मिन्टो. बे लर्ड मिन्टोआ गावनो मा बै समनि वाइसरय. सो वाइसरयआ सोर होननानै जुदि क्वेश्चनाव फैबा एन्सारा मा जागोन लर्ड मिन्टो गावनो वाइसरय खालामो. ओके आरो लर्ड मर्लेआ जाबाय बै समनि मा सेक्रेटारि. ओके बेखिना इम्पोर्टेन्ट. बेनिफ्राय 1910 आव बिदि इम्पोर्टेन्ट गैया. नेक्स्ट इम्पोर्टेन्टआ जाबाय 1911. 1911आ एग्जामनि थाखाय बिराद इम्पोर्टेन्ट. 1911 निफ्राय क्वेश्चन लास्ट टाइम जाय बे बिटिआरनि टेट जादोंमोन बेनि टेटआवबो क्वेश्चन नुनो मोनदों. ओमफ्राय लास्ट टाइम जीडीफोरावथ' फैखायो अलरेडि स्टेटनि एग्जामफोरावबो नुनो मोनदों क्वेश्चन. 1911 आव मा जालायबाय 1911 आव बै समाव जाय बे वाइसरय दङमोन इन्डियानि वाइसरय. बे वाइसरयआ सोरमोन लर्ड हार्डिंग. बै समनि वाइसरयआ सोर लर्ड हार्डिंआ वाइसरय. लर्ड हार्डिंआ जाबाय मा बै समनि वाइसरय. एबार जोंनि इन्डियानि बायदिमोन ना आगोल माने दाबो बिदिनो. एबार बै समाव कलकाताया मामोन केपिटेल जायोमोन. इन्डियानि केपिटेला मायामोन
कलकाता एबार कलकातानिफ्राय एथिं मा दंमोन एथिं दिल्लीफोरा दंमोन राजस्थान गुजरात मध्य प्रदेश महाराष्ट्र बिथिं जायगाफोरा दंमोन ना एबार कलकातानिफ्राय बिसोरो नैफोर जायगाफोरखौ सालायहरनायाव एसे मा जाबाय थादोंमोन खस्थ' जाबाय थादोंमोन एसे गोजान जायो बिदिनो मा एडमिनिस्ट्रेटिभखौ सालायनायाव बिसोर मा मोनबाय थादोंमोन एसे खस्थ' जाबाय थादोंमोन ओंखायनो लर्ड हार्डिंआ मोनसे डिसिजन लाबाय मा डिसिजन लादों जे कलकातानिफ्राय केपिटेलखौ मायाव लांनांगोन दिल्लीयाव शिफ्ट खालामनांगोन कलकातानिफ्राय जाय बे इन्डियानि केपिटेलखौ बहा लांनांगोन दिल्लीयाव लांनांगोन सो बेनि कुइसनाव फैबाय थायो इन्डियानि केपिटेलखौ कलकातानिफ्राय दिल्लीसिम माला शिफ्ट खालामनाय जादोंमोन होननानै ओके सो एन्सारा मा जागोन होनबानिया 1911 आव मा जादोंमोन जोंनि केपिटेलखौ इन्डियानि केपिटेलखौ मा खालामदोंमोन केपिटेलखौ मा खालामदोंमोन दिल्लीयाव मा खालामदोंमोन शिफ्ट खालामदोंमोन सो बहुत इम्पोर्टेन्ट नोट्सखौ गासैबो बानायलांबाय थाबानो जाबाय आखाइजों लिरलांबाय थाबानो जाबाय बेटार जागोन होननानै बुजिनो मोनगोन सो केपिटेलखौ कलकातानिफ्राय बहा शिफ्ट खालामबाय दिल्लीयाव शिफ्ट खालामबाय बे दिल्लीयाव शिफ्ट खालामनायखौ मा होनना बुङो दिल्ली दरबार होननानै बुङो सो दिल्ली दरबारा मारा जादोंमोन होनबा दिल्ली दरबारा माला 1911 आव मा जादोंमोन दिल्ली दरबार माखौ दिल्ली दरबार होनो बे केपिटेल शिफ्ट खालामनायखौ मा होननानै बुङो दिल्ली दरबार होननानै बुङो ओके एबार बे दिल्ली दरबाराव लर्ड हार्डिंआ सानै चीफ गेस्ट लिंहरदोंमोन सानै मा लिंहरदोंमोन चीफ गेस्ट इंलेन्डनिफ्राय चीफ गेस्ट लिंहरदोंमोन सासे जाबाय बिसोरनि प्रिन्स जर्ज फिफ्थ खौ लिंहरदों ओमफ्राय नेक्स्ट बेनिनो वाइफ लिंहरदों क्वीन मेरी सो बिसोर सानैया जाबाय मामोन चीफ गेस्ट जर्ज फिफ्थ आरो क्वीन मेरी बिसोर सानैया मा दिल्ली दरबारनि चीफ गेस्ट ओके बै समाव 1911 आव रविन्द्रनाथ टेगोरा बिथाङा बेयाव मा रोजाबदोंमोन जाय बे जोंनि नेशनेल एन्थेम दङ जनगण मन बेखौ बेयाव रोजाबदोंमोन ओके जाय बे नेशनेल एन्थेम बेखौ बेयाव रोजाबदोंमोन उनाव बेनि थाखायनो लासैनो बियो मोनसे टाइटल मोनदोंमोन रविन्द्रनाथ टेगोरा मोनसे टाइटल मोनदोंमोन बेनि थाखायनो बे टाइटला जाबाय मा नाइटहुड बे टाइटला जाबाय नाइटहुडनि टाइटलखौ मोनबाय ओके बाट नाइटहुडनि टाइटलखौ लास्टआव बियो रिटार्न खालामफिनगोन जेब्ला जालियानवाला बाग मास्टार जागोन बेनि उनाव बे नाइटहुडनि टाइटलखौ रिटार्न खालामदोंमोन बे लासैनो फैगोन नाइटहुडनि टाइटलखौ सोर मोनदोंमोन होननानै एग्जामाव फैबाय थायो माने नाइटहुडनि टाइटलखौ सोर मोनदोंमोन रविन्द्रनाथ टेगोरा ओके एबार नाइटहुड टाइटलखौ सोर होदोंमोन होननानै फैयो माने लर्ड हार्डिंआ बेखौ मा खालामदोंमोन रिकमेन्ड खालामदोंमन नाइटहुडनि टाइटलखौ होनो सोर खालामदोंमोन रिकमेन्ड खालामदोंमोन लर्ड हार्डिंआ बै समनि भाइसरय नालाय बे मा खालामदोंमोन रिकमेन्ड खालामदोंमोन सोरखौ रिकमेन्ड खालामदों जर्ज फिफ्थ आरो क्वीन मेरी बिसोर सानैखौ मा खालामदोंमोन रिकमेन्ड खालामदोंमोन जे बेनो मा होनांगोन टाइटल होनांगोन उनाव जर्ज फिफ्थ आरो क्वीन मेरी बिसोर मा होदोंमोन नाइटहुडनि टाइटल होदोंमोन मालाबा एग्जामाव मा मोनो जर्ज फिफ्थआ थायो अपशनाव मालाबा अपशनाव मा थायो क्वीन मेरीआ थायो आं गावनो एग्जामाव खननै मोनबाय बेखौ खनसेयाव आं मोनदों क्वीन मेरी आरो खनसेयाव आं मोनदों जर्ज फिफ्थ ओंखायनो डाइरेक्ट सासेनिल' गोसोआव लाखिबा जानाय नङा सानैखौबो गोसोआव लाखिनांगोन ओके नेक्स्ट बेनि उनाव जाहैबाय 1905 आव मा जादोंमोन 1905 आव अलरेडी बेंगलखौ मोननै पार्टआव डिवाइड खालामना होदोंमोन ईस्ट बेंगल आरो वेस्ट बेंगल मोननै पार्टआव डिवाइड खालामदोंमोन एबार 1911 आव मोनसे कमेडि खालामफैलायबाय ब्रिटिशफोरा मा कमेडि खालामदों एबार एनाउन्स खालामबाय जे जोङो जे 1905 आव वेस्ट बेंगलखौ मोननै पार्टआव डिवाइड खालामदोंमोन ईस्ट बेंगल आरो वेस्ट बेंगल नोंसोर बेखौ मानिनो गोनांथि गैला आरे एथ' बोसोर माबा माबि बहुत इन्सिडेन्ट जाखांनायनि उनाव आरो जुदि बुंबा बेखौ मानिनांला होननानै माबायदि जाफिनो बेयो पसिबलआनो नङा मानसिफोरनि माइन्डसेटआवनो हाबना थाहैखाबाय जे डिवाइड जाबाय माबा माबि इलेक्शनबो जालांबाय कमिउनेल इलेक्शन बेनि उनाव आरो बेखौ मानिनांलिया होनबाबो बहा मा एफेक्ट गोलैगोन जेबो एफेक्ट गोलैया नेक्स्ट बै टाइमाव आरो मा डिसिजन लालायबाय लर्ड हार्डिंआ डिसिजन लालायबाय जे जाय बे वेस्ट बेंगल साइडथिं दंमोन वेस्ट बेंगल ईस्ट बेंगल नङा वेस्ट बेंगल साइडथिं एबार बेयाव बुंलायबाय जे वेस्ट बेंगलआ बिराद गिदिर साइजआ बिराद गिदिर सो वेस्ट बेंगलखौ जों मा खालामनो डेभलप खालामनांगौब्ला वेस्ट बेंगलखौ फिसा फिसा पार्टआव बोखावबावनांगोन नङाबा मा खालामनो हानाय नङा थाबनो डेभलप खालामनो हानाय नङा होननानै मा खालामबाय बुंलायबाय उनाव मा खालामबाय वेस्ट बेंगलखौ बिसोरो मा खालामलायबाय डिवाइड खालामनो डिसिजन लालायबाय फाइनली 1911 आव मा खालामबाय एनाउन्स खालामबाय जे एबार जोङो जाय बे वेस्ट बेंगल पार्ट
बे वेस्ट बेंगल पार्टखौ आरोबाव मा खालामबावगोन आरोबाव डिवाइड खालामबावनानै बिसोर फाइनाली मा खालामबाय ओरै डिवाइड खालामना होबाय नैबे हमना ला वेस्ट बेंगल बे वेस्ट बेंगलखौ ओरै डिवाइड खालामना होबाय डिवाइड खालामनानै जाय बे गेजेरनि पार्टआ मा जाबाय वेस्ट बेंगलानो थाफिनबाय जाय बे सिंनि पार्टखौ मा खालामबाय एबार सिंनि पार्टखौ ओडिशा सिंनि पार्टखौ मा बानायबाय बिसोरो ओडिशा आरो जाय बे सानि पार्टखौ मा बानायबाय बिसोरो बिहार बिसोरो एनाउन्स खालामबाय जे एबार जाय बे वेस्ट बेंगल दङ बे वेस्ट बेंगलखौ जोङो डेभलप खालामनो थाखाय आरो मा खालामगोन फिसा फिसा पार्टआव डिवाइड खालामबावगोन ओके बिनिनो सानि पार्टआ जाहैगोन मा बिहार गेजेरनि पार्टआ वेस्ट बेंगल आरो साइडनि पार्ट गेजेर माने खेंखा जायो डिवाइड खालामनाया डाइरेक्ट बिदि नङा ओके ओमफ्राय जाय बे सिंथिंनि पार्ट बे मा जाहैगोन ओडिशा जाहैगोन ओके बुजि मोनदोंना गेजेराव जाय वेस्ट बेंगल बेसोरनि वेस्ट बेंगल ना ममता बेनार्जीनि ना इनिफ्राय बाकी बिदि मा जाबाय डिवाइड खालामगोन ना 1911 आव डिसिजन लाबाय आरो फाइनली 1913 आव मा जायो मारबाय बिदि डिवाइड जायो मारबाय ओके सो बेबो इम्पोर्टेन्ट जे बिहार आरो ओडिशाखौ माला दागोन माने एनाउन्स खालामदोंमोन माला एनाउन्स खालामदोंमोनथाय 1911 आरो फाइनली माला जायो मारदोंमोन होननानै एग्जामाव जुदि क्वेश्चन फैयोबा माला बे जादोंमोन 1913 आव फाइनली बेखौ मा खालामदोंमोन बोखाव मारदोंमोन ओके नेक्स्ट बिनि उनाव 1911 नि उनाव इम्पोर्टेन्टआ जाहैबाय 1913 आ बिराद इम्पोर्टेन्ट एबार 1913 निफ्राय एग्जामाव बिराद क्वेश्चन फैबाय ग्रेड 3 नि एग्जामाव फैनाय नुदोंमोन आं 1913 निफ्राय सो 1913 आव मा जाफैलायबाय मोनसे गोदान पार्टी दाफैलायबाय बे पार्टीनि नामा मा गदर पार्टी नेक्स्ट जाय बे 1913 बेयाव मा गोदान पार्टी दाफैलायबाय बे पार्टीनि नामा मा गदर पार्टी ओके एबार बे गदर पार्टीखौ बहा दादोंमोन क्वेश्चन फैयो गदर पार्टीखौ बहा दादोंमोन गदर पार्टीखौ दादोंमोन बहा सैन फ्रांसिस्को होननाय जायगा एबार सैन फ्रांसिस्को बहा सैन फ्रांसिस्को इंडियायाव गैया सैन फ्रांसिस्को बहा अमेरिका दैट मींस अमेरिकानि सैन फ्रांसिस्को होननाय जायगायाव मा मोनसे पार्टी दालायबाय गोदान पार्टी दालायबाय पार्टीनि नामा मा गदर पार्टी ओके एबार इन्डियायाव ब्रिटिशफोरा कब्जा खालामनानै दोनदों पार्टीखौ दाहैदों आमेरिकायाव मा बेलाय इन्डियायाव कब्जा खालामदोंबाथ' पार्टीया इन्डियायाव जानांगौमोन ना बाट पार्टीखौ बहा दादों सैन फ्रांसिस्को आमेरिकानि मानि थाखाय दादों जे बै समाव इन्डियायाव मा जाबाय थादोंमोन फिसा फेनला बा गेदेर मुभमेन्ट बहुत जाबाय थादोंमोन ना बे मुभमेन्ट खालामनायाव मा नांगौ जायो मानसिफोरनो फैसा खरसा नांगौ जायो फैसा खरसा माने बिदि सैलारि नङा जास्ट मुभमेन्टखौ सालायनो खरसा नांगौ जायोना बे मुभमेन्ट सालायनायाव जा खरसा नांगौ जायो बे खरसाखौ मा खालामोमोन जाय बे गदर पार्टी सैन फ्रांसिस्कोनिफ्राय बिसोरो मा खालामनानै फैसाखौ खामायनानै बा कालेक्ट खालामना मा खालामोमोन बिसोर मिथिगौ बाट बिदि फैसा ज' खालामनानै बिसोरो इन्डियायाव मुभमेन्ट खालामनो मा हरोमोन फैसा हरोमोन मिथिबाय दैट मींस बिसोरो मा बैकबोन टाइपनि आरो इन्डियानि जाय बे मुभमेन्ट सोलिदों बे मुभमेन्टनि बिसोरो मा बैकबोन उनथिंनिफ्राय मा खालामगासिनो बिसोरबो सापर्ट होगासिनो बेलेग कान्ट्रियाव थानानैबो मा खालामगासिनो जाय बे इन्डियायाव मुभमेन्ट जागासिनो इन्डियानि मुभमेन्टफोरनि थाखाय बिसोरो मा हरगासिनो फैसा हरगासिनो जाहाथे मुभमेन्टफोरा मोजाङै स्मुथलि सोलिलांबाय थायो ओके एबार बिनि फाउन्डारा सोर जाय बे गदर पार्टी बेनि फाउन्डार माने बेनि लिडारफोरा बेयाव सासे लिडार दङ फार्स्टआवनो लिडारनि नामा जाबाय करतार सिंह बे करतार सिंहआ मा होनदोंमोन आगोलो जों आज से हम विदेशी धरती से गदर की शुरुआत कर रहे हैं होननानै फंसे बाथ्रा बुंदोंमोन बे मा बिसोरो बायजोआव थानानैनो जाय बे गदर पार्टी बेखौ दानानै इन्डियानि थाखाय मा खालामदोंमोन बिसोरो मुभमेन्टआव फैसा हरनायखौ मा खालामदोंमोन सुरु खालामदोंमोन होनना बुंदों आरो ओके एबार बेनि फाउन्डारा जाहैबाय सोहान सिंह भाकरा फाउन्डारा सोर सोहान सिंह भाकरा बे जाबाय मा फाउन्डार ऑफ गदर पार्टी ओके पहले क्लियर जाबाय ना नेक्स्ट जुदि क्लियर जाबायबा आरो नेक्स्ट थांलाय बे 1913 निफ्राय इम्पोर्टेन्टआ बेखिनियानो एग्जामनि थाखाय जायखिना इम्पोर्टेन्ट बेखिनियाखौल' होलांबाय थादों होबाथ' बहुत होनो हायो कारण हिस्ट्रिया बहुत गोलाव बाट नांनायखौ मा खालामगासिनो फोरोंगासिनो ओके बयबो क्लियर जाबायना बेयासै एबार नेक्स्ट इम्पोर्टेन्टआ जाबाय 1915 ओके
1959 इम्पोर्टेन्ट एबा 1950 आव मा जादोंमोन जे इम्पोर्टेन्ट 1950 आव मा जाफैलायबाय 1915 नि 9 जानुवारि खालि मा जालायबाय महात्मा गांधीआ साउथ आफ्रिकानिफ्राय इंडियायाव मा जाबाय रिटार्न जाफिनलायबाय ओके इंडियायाव महात्मा गांधीआ मा जाफिनलायबाय महात्मा गांधीआ फैफिनलायबाय एबार एम के गांधीआ मा जाफिनलायबाय फैफिनलायबाय आरोना रिटार्न एम के गांधी रिटार्न बहानिफ्राय फैदोंमोन साउथ आफ्रिकानिफ्राय ओके एम के गांधीआ 9 जानुवारि खालि 1915 नि 9 जानुवारि खालि साउथ आफ्रिकानिफ्राय इंडियायाव मा जाफिनलायबाय रिटार्न जाफिनलायबाय ओंखायनो नैबे जाहैबाय 9 जानुवारि बे 9 जानुवारिखौ मा डे फालिनाय जायो एनआरआई डे हिसाबै फालिनाय जायो ओके एनआरआई डे खौ माला फालिनाय जायो होनबाथाय मा 9 जानुवारि मानि थाखाय फालियो महात्मा गांधीआ साउथ आफ्रिकानिफ्राय फैफिननायनि थाखाय ओके एबार जेहेतु महात्मा गांधी स्टार्ट खालामदों महात्मा गांधीनि सोमोन्दै एसे मिथिना लानि कारण महात्मा गांधीनि सोमोन्दै फैयो फार्स्ट जाबाय महात्मा गांधीआ माला जोनोम जादोंमोन ओके माला जोनोम जादोंमोन जोनोम जानाया जाबाय 2 अक्टोबर 1869 आव जोनोम जादोंमोन महात्मा गांधीआ माला जोनोम जादोंमोन 2 अक्टोबर 1869 आव जोनोम जादोंमोन बहा जोनोम जादोंमन गुजरातनि पोरबन्दर होननाय जायगायाव ओके गुजरातनि बहा पोरबन्दर होननाय जायगायाव ओके बेखौ लिरबाय थालिया मिथिखागौ सानदों आङो गथान उन्दै समाव फरायनो मोनदों नालाय गुजरातनि बहा जोनोम जादोंमोन पोरबन्दराव जोनोम जादोंमोन बेनिफ्राय नेक्स्ट महात्मा गांधीआ मायाव थांबाय इंलेन्डआव फरायनो थांलायबाय इंलेन्डनिफ्राय फरायनो थांनानै फैनानै बहा थांलायबाय साउथ आफ्रिकायाव थांलायबाय ओके जेब्ला महात्मा गांधीआ साउथ आफ्रिकायाव थांगोन साउथ आफ्रिकायाव थांनानै मा दंमोन बेनि मोनसे आश्रम दंमोन बेनि आश्रमा बहा दंमोन होनबाथाय बे आश्रमा दंमोन साउथ आफ्रिकानि टलस्टय ओके बहा दंमोन टलस्टयनियाव ओके आरो महात्मा गांधीनि सासे लोगो दंमोन साउथ आफ्रिकायाव लोगोनि नामा जाबाय महात्मा गांधीनि लोगोनि नामा मा पलाका जाबाय महात्मा गांधीनि मामोन साउथ आफ्रिकानि लोगो एग्जामाव क्वेश्चन फैयो बेफोर महात्मा गांधीनि साउथ आफ्रिकानि आश्रमनि मुङा मा टलस्टय लोगोनि मुङा मा पलाक ओके एबार महात्मा गांधीआ साउथ आफ्रिकायावबो मोनसे माने पार्टी लानानै फैदोंमोन बे पार्टीनि नामा मा बे पार्टीयाबो एग्जामाव फैबाय थायो बे जाबाय नाटाल इंडियन कांग्रेस बे पार्टीखौ महात्मा गांधीआ बहा लादोंमोन साउथ आफ्रिकायाव लानानै फैदोंमोन ओके आरो जाय बे सत्याग्रह आन्दोलनखौ महात्मा गांधीआ बहा स्टार्ट खालामदोंमोन फार्स्ट साउथ आफ्रिकायाव खालामदोंमोन आरो अलरेडी साउथ आफ्रिकायावबो महात्मा गांधीआ मा जेलाव थानानै फैखादोंमोन जेब्ला महात्मा गांधीआ साउथ आफ्रिकायाव दंमोन बेखौ महात्मा गांधीखौ सासे मानसिया मा खालामदोंमोन लिंनो थांदोंमोन साउथ आफ्रिकासिम महात्मा गांधीखौ लिंनो थांदोंमोन बुंहैदोंमोन जे थांनानै नोंखौ इंडियायाव नांगौ जादों ओके नोंखौ इंडियायाव नांगौ जादों बेखौ लिंनो थांनाय मानसिया सोरमोन बेखौ लिंनो थांनाय मानसिया जाबाय गोपाल कृष्ण गोखलेनि सोमोन्दै लास्ट क्लास अलरेडी एसे मोनखादोंमोन जेब्ला 1907 आव कांग्रेसआ मोननै पार्टआव डिवाइड जादोंमोन करम दल आरो नरम दल एबा मडारेट आरो एक्सट्रीमिस्ट बै समाव मडारेटनि लिडारा एबा नरम दलनि लिडारा सोरमोन गोपाल कृष्ण गोखलेया थांनानै साउथ आफ्रिकायाव थांनानै महात्मा गांधीखौ लिंहैदोंमोन एबार एग्जामाव बेनो क्वेश्चन फैयो महात्मा गांधीखौ साउथ आफ्रिकायाव इन्डियानिफ्राय सोर लिंनो थांदोंमोन एन्सारा मा जागोन आराम से गोपाल कृष्ण गोखले क्लियर एबार नेक्स्ट आरो जेब्ला महात्मा गांधीआ फैफिनो इन्डियायाव गोपाल कृष्ण गोखलेया बुंदोंमोन जे नोङो फैनाय लोगो लोगो जेबो मुभमेन्ट स्टार्ट खालामथ'नाङा एसे इन्डियाखौ गिदिंग्रोना नाय बोसोरसे गिदिंग्रोना नाय बहा मा जादों मा जायाखै बेनि उनावसो माने डिसिजन ला मा मुभमेन्ट खालामनांगौ खालामनाङा ओके बेखौ सोंदोंमोन गोपाल कृष्ण गोखलेया होनदोंमोन बेबो क्वेश्चनाव फैयो जे महात्मा गांधीखौ 1 इयार इंडिया को नायथिंना लागोन सोर थिनदोंमोन होननानै बेखौ सोर थिनदोंमोन गोपाल कृष्ण गोखलेया होनदोंमोन ओके बेनिखायनो गोपाल कृष्ण गोखलेखौ मा होनना बुङो महात्मा गांधीनि पलिटिकल गुरु माने सोर बुङो पलिटिकल गुरु अफ महात्मा गांधी सर गोपाल कृष्ण गोखले पलिटिकल गुरु ऑफ महात्मा गांधी इज व्हाट गोपाल कृष्ण गोखले महात्मा गांधी मा पॉलिटिकल गुरु ओके क्लियर ना बेसिम
एबार नेक्स्ट स्टार्ट खालामबाय जे महात्मा गांधीनि आन्दोलननि सिगाङावनो 1969 इम्पोर्टेन्ट नेक्स्ट महात्मा गांधीया फैखांनायनि उनाव मा बानायदों आश्रम बानायदोंमोन ओके आश्रमखौथ' बयबो मिथिखागौ एबार आश्रमखौ बारा बुंबाय थाथ'ला कारण आश्रमनिफ्राय बारा कुइसन फैनाय नङा नेक्स्ट